हेल' लोगोफोर, वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल। आंनि अनजालु ब्लग भिडिअ' इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। लोगोफोर, जों दिनै मानि सायाव भिडिअ' लाबोदों नोंथांमोना थारैनो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर, जोङो दिनै नैबे खोथाखौनो सावरायनो दिनै आं नैबे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, जोङो नुनो मोनगासिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे गोदान आफादफोरा जोनोम जागासिनो। बेखौ जों थारैनो बयबो मिथिखागौ। थिग बेबायदिनो दायो जेरै गोदोनिफ्रायनो जोंनि फरायसा आफादा जोनोम जाबोदोंमोन, दा बेफोरबायदिनो फरायसा आफादनि बायदिनो मोनसे बनसु आफादा दायो गोदान जोनोम मोनबावबाय। दिनै बनसुआ मोनसे गोदान आफाद एबा मोनसे गोदान थांखि लानानै जोनोम जाफैबावबाय। जानो हागौ मोनसे मोजां थांखि लानानै नैबे बनसु आफादा जोनोम जादों एबा आफादा दाफुंजादों। जोङो दायो बुंनो हायो, मानो होनोब्ला जाय आफादफोरा एबा जाय आफादा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थादोंमोन, बे आफादखौ एबा बे आफादफोरनि मावनायफोराव बबेबा मावनांगौ खामानिफोरखौ एबा मावनांगौ खामानिफोरा थाबोनाय बायदि मोननानैसो बैफोरबायदि आफादा एबा जाय गोदान आफादा जेरै बनसुआ दिनै जोनोम जादों होननानै जोङो खोनानो मोनदों एबा मिथिनानै मोनदों। नंगौ रायजोफोर, जों थार खोथाखौनो खोनादों। मानो होनोब्ला बर' आफादनि एबा अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबा एबसुआ मावबोनाय माखासे खामानिफोरखौ जोंनि गिदिर गोलाव माखासेफोरा दैदेनगिरिफ्रा माखासे खामानिफोरखौ आद्रा थाबोनाय बायदि मोननानै बे बनसु आफादखौ उजिहोदों। आंनि साननायाव आरोना, नोंथांमोननि साननायाव माबायदि? आंनि साननायाव बेफोरबायदि आरोना। नाथाय जेबो नङा। नाथाय बनसुनि साननाय, बनसुनि थांखि, बेफोरबो थाङै थाङै लासैनो सिमांफोर बायदिसो जाहैफिनगोन नामा? आं बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर। थारैनो जोंनि बड'लेण्डखौ बिथांमोना लाबोमारनो हागोन ना? थारैनो बिथांमोनाबो सा ससेयाव थाङै थांनानै सा ससेयावनो मेंनानै जिरायहैयोब्ला गोजौआव थांनानै आरो मेंनानै हान्थिनो हायै जायोब्ला एबा मावफुंजोबनो हायै जायोब्ला, अब्ला आरोबाव बेफोरबायदिनो गोदान आफाद जोनोम उजिफिनबावगोन नामा? आं बेफोरबायदि सानो आरो। मानो होनोब्ला जोङो दायो जोंनि फरायसा आफादानो गोदोनिफ्राय नांथाबबोनानै दिनै थामथि बिटिआर गोरोबथा जानानै फैबायमोन। नाथाय बेयावबो गोजोननाय मोननानै
जोंनि गेदेर गोलाव सुबुंफोरा माखासे खामानिफोरखौ आद्रा थालांनाय बायदि मोननानै एबा जाफुंसारनाय मोननानै दायो आरोबाव जोंहा बनसुआ दिल्लीसिम रौना होलांबाय। 5 आगस्टआव बिथांमोना 5 आगस्टआव बिथांमोना गिबि खेबनि थाखाय दावबायलांबाय एबा जारनि खालामलांबाय। दिनै बिथांमोना 8 आगस्ट एबा 8 आगस्ट दिनैनि दिनाव बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय दिनै धरना होगोन। बिथांमोना थारैनो बड'लेण्ड स्टेटखौ एबा बड'लेण्ड मुभमेन्टखौ बर'नि थाखाय मोजां मावनो थांदोंब्ला आंहा एबा जोंहा बुंनांगौ बेयाव जेबो गैया। मानो होनोब्ला जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड रायजो। बेनिखायनो आं नैबे खोथाखौसो सानहरो। दायो बिथांमोना एबा बनसु आफादा थांबाय दिल्लीयाव, नाथाय आं बेखौसो नुदों। मानो होनोब्ला दिनै बनसु आफादाव लैहोर लैहोर रायजो राजाफोरखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। मानो होनोब्ला दायो जोङो बिथांमोना जे दिल्लीयाव थांदों, नाथाय नैबे खोथाखौसो जोङो एबा आङो सिन्था खालामदों। गुबुन रावबो लैहोर लैहोर बर'फोरा एबा हौवा हिन्जाव सेंग्रा सिख्ला बोराय बुरि लैहोर लैहोर ज'यै थांनायखौ जों नुनो मोनाखै एबा नुनो मोनाखै। अब्ला जों बेफोरखौ बैफोरावनो जोङो हमनो हायो एबा मिथिनो हानाय जायो। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया सापर्ट गैया एबा खौसेथि गैया। जों बेखौ बुंनो हानाय जायो। दिनै जों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय गोदान आफादा दिनै रौना होलांदोंमोन एबा होलांबाय। दायो जों बेफोराव बाहागो लानांगौमोन। जुदि आरोबाव खनसे ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट एबा बड'लेण्ड जांख्रिथायाव बयबो सिगांनि बायदि लैहोर लैहोर ज' हौवा हिन्जाव बोराय बुरि गथ' गथाय गासैबो थांनांगौमोन। दिनै जों बेखौ नुनो मोनाखै। अब्ला जों मिथिना मोनो थारैनो बनसु आफादखौ गोबाङानो मदद होआखै होननानै जों बुंनो हायो। लोगोफोर, जों दिनै एबा आरोबाव माखौथो सावरायबावनो, जों जेब्ला बिथांमोननि जांख्रिथायखौ जोङो नुलांबाय थानो मोनगोन। उननि भिडिअआव जों आरोबाव बेफोरबायदिनो माखासे खोथाफोरखौ जोङो सावरायबावगोन। अब्ला लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। लोगोफोर, माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला खेमाहा निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय। लोगोफोर, जै बर' हारिनि जै बर' रावा गेवलांथों, बर' हारिया जेब्लाबो थांनानै थाथों। जै बर' हारिनि।